Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआ मा होननानै साननो हागौ नोंथांमोना। बे भिडिअआ जाहैबाय गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ, गोबांथार माखासे मानसिफ्रा नुवाखैबो जानांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होनना बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर सानै जरासे हौवा हिनजाव एबा फिसाया फाथैलाय बिसिनाय एबा गारलायनाय डिभर्स खालामनाय बे भिडिअखौ दाख्लै सिगाङावबो बेबायदिनो मोनसे भाइरेल जाबावदों। ओमफ्राय आरो दा मोनसेबाव भाइरेल जाबावदों। ओमफ्राय नोंथांमोननो बे भिडिअखौ नुवाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों स्क्रिनाव होना होगोन आं नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। ओमफ्राय फार्स्टआवनो आं बे भिडिअआ बहानि होननानै बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय रुपिहि गोथैबारि होननानै मोनथिनाय जादों। रुपिहिनि सिङाव थानाय गोथैबारि गामिनि होननानै मोनथिनो मोननाय जादों। ओमफ्राय हौवा एबा हिनजावनि नामखौ बुंथ'ला आं, नोंथांमोना जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नुवाखैबा नायना लाग्रो लोगोफोर। नाय माबायदि भेजाल आं भाबियासै थिग गैयाबा गारना खारथोंसै हिनजावा। सानो खुलुम सानिबा आगदा गोलैगोन, सानिबा आगदा गोलैगोन मा सानिबा आगदा गोलैगोन ना आगदाजोंनो खोमायनो बिसिदा जों मानसिया सासेजों गोजान जानो थाखाय रायजोनि सिगाङाव जों दिनै फाथैलाय बिसिनाय जाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय, नुनानै नोंथांमोना मा सानदों गोसोआव कमेन्ट खालामहरनो दाबो लोगो कमेन्ट खालामनानै बुंहरनो जाबाय। ओमफ्राय आं मा बुंबावनो, मालाबा जायो सोरजोंबा दोनखारलांनाय आरो दा नै सोलिबाय थालायबाय मा गारलायनायनि भिडिअ भाइरेल अनेक रोखोमनि जाबोगासिनो आरो जोंनियाव सानफा एफा मा होनबावनो, मा जाहोननि थाखाय गारलायदों मादों बेखौथ' जों बुंनो हाला, बिसोरनावसो दंसियो जों मोनथिजोबाबो डिटेल्सै। ओमफ्रायनो आङो बारा जेबो बुंला, जास्ट नैबे भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजों शेयार खालामहरसै होननानै, जेन'बा आंनि खामानियाथ' नोंथांमोनखौ नुहुरनाय एबा मोनथिहोनाय नैबेल'सो। ओमफ्राय आं बिखौ बारा जेबो बुंला, बुंनोबो मा खोथाखौ लाना बुंनो, बिसोर मानि थाखाय गारलायदों मानि थाखाय मादों बेखौथ' जों मोनथिजोबा ना लोगोफोर। जों जास्ट भिडिअल' नुदों, भिडिअआव नुबाय जे फाथैलाय बिसिदों मादों बेखौ नुबाय। ओमफ्राय जों डिटेल्सै मोनथियालासिनो जों मालायखौ बुंनायाबो साबजाया, बेनि थाखायनो आंबो जेबो बुंला। नोंथांमोननो एसे भिडिअखौ सोरबा नुखाबाय जानांगौमोन, ओमफ्राय सोरबा नुयैखौ देखायना होनायल' आंनि खामानि। ओमफ्राय दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। बाय बाय।